गारिजों जाब्रबथाय जानानै जिउ खहा नोंथांमोननो आं बिदि क्लिप्सखौ देखायलांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दासान्दि फेसबुकआव निजोरानि भाइराल मोनसे भिडिअआ गोसारगासिनो दङ। देहा फालांगि खालामनानै निजोराखौ हमजादों होननानै फेसबुकआव दासान्दि भाइराल जानाय भिडिअफोरा गोसारगासिनो दङ। बे बाथ्राया सैथोना नंखाय निजोरानि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंदो। नुबाय रायजो राजा नोंथांमोन बैथालिनि आखलखौ बैथालि नङा होननाया बेनो। बे हौवाजों 1000 थाखानि बाक्सायाव जालायदों बे बैथालिया आरो बे बाक्सानि बे रुमखौ आं मिन्थियामोन। बिना होननाय बैथालिजों बे अनजिमा बैथालजों आंखौ लांनानै बे रुमाव दोनहैदों। बे रुमावहाय हौवाफोरल' फैयो बायग्रा आंखौ फानहैनो नागिरदोंमोन बिसोरो थाखा जानानै बैथालिफ्रा खारखोमाबोदों आं। ओमफ्राय बे खाथियावनो दाबा दङ बांगाल हौवाफोरजों 1500-1500नि बाथरुमाव गसंनानै लागायना फैयोमोन बियो बैथालिया आंखौ लामायाव दोननानै नों बाव थाथ'दे आगै होननानै। बैथालिया मान्दावलिया मावलायाखै होनदों बियो बैथालिया लाजिदों बे गवा बारग'वा सैथोआ मालाबाबो नुजायो। बैथालि खारग'नानै गवा नों बाजारि फालारखौ बरना मोनदों नों फालाराव नङाबानो खिया गैजा रोङा नों बाजारि फालाराव फानाबानो नों बैथालि साला। जोंनि भारताव उन्दै बैसोआव हाबा जानाया आयेननि बेरेखा। थेवबो दानि जुगाव जोंनि लाइमोनफोरा उन्दै बैसोआवनो हाबा खालामो। खामानि दामानिफोरखौनो मोजाङै मावनो रोङा थेवबो हाबा जानो थाखाय आवगायबोयो। नोंथांमोननो आं भिडिअ क्लिप्सखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ससियेल मिडियायाव गोसारनाय नैबे काउपल्सफोरखौ नोंथांमोनाथ' नुखाबायानो। गोबां सुबुंफोरानो बिथांमोनखौ हेट कमेन्ट खालामदों। बिथांमोनखौ बुंदों हौवाया मा मावनानै जाहोबावगोन बे सिख्लाखौ मा मोखाङै हाबा लाखो बेफोरबायदि गोबां सुबुंफोरा कमेन्ट खालामदों सोंथि खालामदों। बिनि बागै न'खरनिफ्राय मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा बुजिगोन। खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला। आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो होखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियार माफोरखौ नों निजेनो फेसबुकआव ना बेसे सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि कमेन्ट बा बेसे सानैनि कारन बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ। तो दिनै बेसे सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बाजिनो नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौ ना? खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन? सोरबा इनसिस्ट खालामनाय ना जर जबस्ति खालामनाय नोंखौथ' रावबो जर जबस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों। दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौ ना दा बेनाव फैनो फुरा हेपि न? दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ माजों हेपि नंगौ ना हेपि दा जाय मानसिया भाइरेल खालामनायमोन
बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट नेगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोरबाबो बेखौ जोंबो बुजिदों खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान नेगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदों बहुद दुखु मोनदों माने दा सोबानो दा जितु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हायनो हाया कामावनो हायनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल' खालि हालेवनोसो हाया बाखि माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सबखिनि हायो न'नि काम फोथारनि काम एभ्रिथिं सब खालामो बहुद हेल्प खालामो आंनि माबाफोरखौ बहुद हेल्प खालामो आरो बाजैखौबो बहुद अनो लोगोसे एकटा खुरां आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाखि सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बहुद माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिकि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलागै आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खुरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बहुद मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे आंनि आदाखौ नों जे इमान नेगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन भबिष्यतआव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों खिन्थु खुरांखौ आं बुंनो बाध्य खुसबु दैमारि अब्ला लोगोफोर नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा टाइम दंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं